दिनै आं जोबोद मोजां मोनदों बे चिरां डिस्ट्रिक्टआव फैनानै खुनु दिन आं बेबायदि फैफेराखै दिनै आं फैनानै जोबोद मोजां मोनदों जे जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ एसेबां जे सापर्ट होफैदों गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै नायनो फैदों आं बेखौ जोबोद मोजां मोनदों आरो बिदिनो सापर्ट खालामबाय था गेलेगिरि बिथांमोनखौ होनबासो गेलेग्राफ्रा गोसोआव गुदुं जायो। नोंथाङा माबायदि नाजानायनि गेजेरजों गोजौ फारसे दावखोलांनो हादों? आंनि नाजानाया बहुत लं स्ट'रि बे बहुत आंबो गोदोनि समाव आंबो बिराद खस्थ' खालामदों खस्थ' खालामनायनि गेजेरावसो आंबो मालाबानि समाव मानसिया गोलैदों आंबो गोलैदों बाट बेखौ आं मालाबाबो गाहायाव दोनाखै बेखौ आङो गोसोआव लानानै नाजानानै आं दिनै साक्सेसफुल जादों बेनो बाहागोखौ बयबो लानो हायो खेलायाव जे जिनिसखौ नों गेलेनो गोसोआव दङ बेखौ नोङो जेरावखि जाया मानो बाहागोखौ लानो हायो आजिखालि सब इभेन्टआनो दाब दाब जायगायाव खेला सोलिबाय थायो थ' बाहाय बयबो बाहागो लानो हागोन गोसोआव दङबा फिउचाराव आंहा अनेक गोबाव दंबावो गेलेनांगौ थ' आं गेलेनायनि फारसेल' सानो आङो बाहेरा जेबो साना आंनि लाइफआ गेलेनायजोंसो जादों थ' आं गेलेनायखौनो सानबाय थायो दा आंनाव अनेक गोबां दंबावो गेलेनांगौ। थेंक इउ।